हेलो लोगोफोर आं दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअ बा गुबुन मोनसे टपिकखौ लानानैसो सावरायनो नायदों गोजोन थासारिनि बारै बा जोंनि एमएलए बा गुबुन गुबुन बे खोथाखौ लानानैसो सावरायगोन फार्स्ट आं दाखालि जिहेतु एक्सएनडिबि जायफ्रा सागान होनानै थांनाय आं दिनै लाजिनोबो ओंखारदों आरो दुखुबो मोनदों बा गावनि आंनि गोसोआव मोनसे सोंथि बा सोंलुबो फैबाय थादों बे आरोखि जों दाखालि जोंनि एक्सएनडिबि दैदेनगिरि गासैबो फेक्सननिफ्राय थांदों आरो बे खोथाखौ आङो एक्सएनडिबि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरिफोरनावबो कुइसन खालामगोन दाल' नङा नैबे साननैसोनि गेजेराव जोंहा इउनाइटेड फराम अफ एक्सएनडिबिआ मोनसे मिटिं दङ जथुमा दङ बेखौ बे समाव आं कुइसनबो खालामगोन आं दिनै स्पष्ट खालामनायबो जाबाय थ' जाय हक जायफ्रा सागान होदों मोनथाम फेक्सन धीरेन ग्रुप ओमफ्राय गबिन्द ग्रुप आर ग्रुप एस ग्रुप मोनब्रै फेक्सनाबो नैबे गोजोन गोरोबथायाव सागानखौ होजोबदों रन्जन दैमारि होदों ओमफ्राय सावरायग्रा बिथाङाबो होदों गबिन्द बसुमतारी बिथाङाबो होदों ओमफ्राय धीरेन बर' बिथांमोनाबो होनाय जादों सागानाव प्लास आबसु ओमफ्राय इउबिपिअ बे मोनबा आफाद गासै 6टा आफादा सागान होनाय जादों ओरैहाय एनडिएफबि मोनब्रै थाखाबाय ओमफ्राय इउबिपिअ थाबाय आबसु थाबाय बेखिनिया सागान होदों बेसिम थिगैनो दं ओमफ्राय फैयै बाथ्राया मा जाहैबाय दाखालि मोनसे सावरायनो थांदों बावहाय सावरायनो थांनायाव मा सावरायबोखो बेखौ आङो डिटेल्सै खोन्थाजोबनो गोसो गैया आं खोन्थाला सावरायहैबाय थांबाय बा माबा मोनसे खालामहैबाय बिलकुल मोजां बाथ्रा आरो मोजां जादों बावहाय खोनानो मोन्दों 80-90% अनलि एनडिएफबिनि बारैनो सावरायनाय जादों मस्ट वेलकाम बेसिम थिगैनो दङ ओमफ्राय जाहैबाय मा बाथ्राया दिनै मा आं सासे मानसिखौ नुनो मोनाखै बावहाय आरडि फेक्सननिफ्राय थांबाय गबिन्द ग्रुपनिफ्राय थांबाय ओमफ्राय एस ग्रुपनिफ्रायबो थांबाय ओरैहाय इउबिपिअनि थांबाय आबसुफोरनिफ्रायबो थांबाय बिसिमबो थिगैनो दं लास्टआव जों माखौ नुनो मोनाखै बा नुहैयाखै धीरेन बर'खौ बिथांखौ धीरेन बर'खौ सागान होआखैमोन नामा इउपिपिएलनि बा नैबे प्रमद बर' बिथाङानो नैबे अफिसियेलि लाना थांदों नामा लांनो हायाखैमोन नामा धीरेन बर'खौ धीरेन बर'आ एक्सुवेलि बिथांखौ एकदम नेग्लेक्ट खालामथारबाय नामा बिथां प्रमद बर'आ आरो गबिन्द बसुमतारी बिथाङा गियानाव गैयामोन नामा गबिन्द बसुमतारी बिथाङा जे धीरेन बर'आबो जे सासे सागानगिरि आं बेखौसो आंना बिराद सोंलु बा मोनसे कुइसना बे थाबाय थादों दिनैसिमबो गबिन्द बसुमतारीया धीरेन बर'खौ लांनो बा बिथांनि सायाव बा प्रमद बर'आबो बिथांनि सायाव गाज्रि नोजोरा दङ नामा पलिटिक्सआ आलादा बाथ्रा नोंथांमोनखौ आं बारे बार बुंदों प्रमद बर' पलिटिक्सआ आलादा बाथ्रा पलिटिक्सआ नोंसोरखौ जाहोआ पलिटिक्सआ नोंसोरखौ मा खालामगोन खहा खालामगोन नों बर' जाथिखौ खहा खालामगोन नोंनि ट्राइबखौ नोंनि जायफ्रा पलिटिक्सखौ गिदिर मेटार खालामो गिदिर इस्यु हिसाबै लायो प्रमद बर'आ जाथि हिसाबै जोबगोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों दिनै प्रमद बर'आ मोनथियासै बा नुवासै बा बिथांखौ धीरेन बर'आ दिनैहाय बिपिएफआव थांनाय हिसाबै बिपिएफनि टिकेट लानानै गेलेनाय हिसाबै दे थिगैनो दं आं बेखिनिखौ मानिबाय प्रमद बर'निसिमबो थेंक इउ गोजोन्थों प्रमद बर' नोंथाङा जुग सरकार सालायलां आं बेखौबो लुबैदों 5 बोसोर 100 बोसोर प्रमदआ सालाय बिटिसिखौ बेसिमखौबो आङो राजि खिन्थु दिनै दिपेन बर'आ मानो लिंनो हायाखै आं दिनै बेखिनि बाथ्राखौसो बुंदों दिपेन बर'आ धीरेन बर'खौ मा सानदों बिथाङा धीरेन बर'आ दिनै सागानगिरि नङामोन नामा सागान होग्रा मानसि नङामोन नामा दिनै निउस पर्टेलाव जों नुनो मोनाखै आं बेखौ दिनै इउटिउबाव बुंदों आंनि चेनेलनि गेजेरजों बुंदों मानो लिंनो हायाखैमोन
मा खारन दं मा जाहोन दं दिनै दिल्ली बायदियाव सावरायनो थांनायावहाय धीरेन बर'आबोथ' माबा मोनसे गावनि प्रब्लेम नङा गावनि हारिनि इस्युफोरखौ माखासे खोथाखौथ' बुंनो हायो बिबो एनडिएफबिनि बाथ्राखौथ' बिथाङा बुंनो हायो धीरेन गबिन्द बसुमतारी जेसेबां हायो दिनैहाय धीरेन बर'आबोथ' हायो दिपेन बर'जों प्रमद बर'जों एनडिएफबिनि नलेज गैया आइडिया गैया बिथांमोना माखौ मिथियो एनडिएफबिया गुबुनखौ गावथारग्रामोन गुबुनखौ बुथारग्रामोन हारिखौ खहा खालामग्रा बेखौ मिथियोमोन दिनै प्रमद बर'जों दिपेन बर'जों नाथाय हारिनि प्रति जे नोंसोरल' दङ बि सिन्था खालामग्रा नोंसोरल' दिनैहाय हारिनि फारसे सानग्रा बेखौ सानबा जानाय नङा दिनै बर' हारिनि फारसे सानग्राया दिनै सासे सागानगिरि बेखौनो जे गालांदों नोंथांमोना बिसिबां गिदिर बिसिबां लासिंसिं बिसिबां लाजिथावथाव थिगै आसे आं बिसिमबो मानिबाय धीरेन बर'आ दे थिगैनो दं बिथाङा पलिटिक्स हिसाबै बिपिएफजों थांबाय आं मानिबाय आं बेखिनिसिम मानिबाय खिन्थु दिनैहाय धीरेन बर'नि ग्रुपनि मानसिफोरथ' दङना दैदेनगिरिफोरथ' दङना बिथांमोनखौ मा लिंनो हायामोन नामा बिथांमोननो माबा मोनसे फन खालामनो थाखाय नोंथांमोना मा लाजियो नामा लाजिनायखायनोथ' दिनैहाय नोंथांमोना बिथांमोननो फन खालामनानै बुंनो हायाखै बाथ्राया बिसो नोंथांमोना दिनै सोरबा सासे धीरेन ग्रुपनिनो गोबां दैदेनगिरिफोर दं बिथांमोनखौबोथ' लांनानै बा सावरायहैनो बा माबा मोनसे बिथांमोननि प्रब्लेमखौबोथ' बुंहैनो हानायनि बिथांमोनाबोथ' दंना आरो फेक्सननिफ्राय थांबाय आरो फेक्सननिफ्रायथ' बुंबाय गबिन्द फेक्सननिफ्राय सोरबा सासे दैदेनगिरि थांबाय बिथाङा बुंबाय एस ग्रुपनिफ्राय दिनै सोरबा सासे लिडारा थांबाय दिनै बिथाङा बुंबाय आबसुनिफ्राय दैदेनगिरिफोर सोरबा सासे थांबाय आबसुनि प्रब्लेमखौ दिनैहाय आबसुनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय इउबिपिअनि दैदेनगिरिनिफ्राय सोरबा सासेया बुंबाय दिनै गावसोरनि प्रब्लेमखौ धीरेन गडनि दैदेनगिरिफ्राबोथ' बुंगौमोन ना माखासे बाथ्रा दङमोन ना बिथांमोना बुंनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनो थाखाय मालाबानिफ्राय लाबोनो नागिरदोंमोन गावनि आं हारसिंनि माखासे बाथ्रा सोरबा आफाद खुलिनाय माबा माबि खुलिनाय बिनि थाखायनो आं लाबोनाय जायाखैमोन नाथाय दिनैहाय आं थानो हायाखै दिनै गोसोखांबाय थादों दिनैहाय बिनि थाखायसो आङो बेखिनि भिडिअखौ लाबोनाय जादों प्रमद बर'आ जुदि माबा मोनसे सिन्था खालामनाय दङब्ला आं बेखौल' बुंगोन धीरेन बर'नि सायाव जुदि माबा मोनसे जुदि साननाय दङब्ला नोंथाङा सासे पलिटिसियान दैदेनगिरि बर'नि हारिनि दिनै गोबां सोमावसारदोंमोन हिसाबै नोंथाङा अनसायनोसो रोंसिननांगौमोन होननानै आं सानो नोंथाङा दा जाखिनि बाथ्राखौ बुंबाय थायो नोंथाङा दिनै प्रमद बर'आ दिनैहाय जोंनि बिटिआरनि सिइएम नोंथाङा दिनै माखासे जाखिनि बाथ्रा बुंबाय थायो बेफोर बाथ्राखौ जों नायोब्ला खोनासङोब्ला मालाबा गाव व्यक्तिनि बाथ्राखौल' सानग्रा लिडार होननानै आङो मालाबा सानफ्लाङो नोंथांमोना दिनैहाय हारिनि प्रति जुदि अननाय दङमोनबा लिडार फारसेनिफ्राय जुदि साननाय हनाय दङमोनब्ला दिनै धीरेन बर'खौ लिंनानै आरामसे लिंनानै लाना थांगौमोन बा थोदो सावरायहैनोसै जेब्ला नोंथांमोना एनडिएफबिया सागान होआखैमोन अब्लानि समाव धीरेन बर'निनो खिबु खारबाय थायोमोन माथो प्रमद बर'जों दिपेन बर'जोंलाय दिनैनि दिनावलाय मानोथो धीरेन बर'खौलाय मानोथो नाङा जाखो बा मानो जोगारनो गोनां जाखो धीरेन बर'खौ नाङा धीरेन बर'नि ग्रुपनि दैदेनगिरि गोबां लिडारफोर दङना बिथांमोनखौथ' लिंनो हायो मा जाहोन दं आसा खालामदों सेकेन्ड टाइम अफिसियेलि सावरायनो थाङोब्ला अनलि दिपेन बर'मोन प्रमद बर'मोन नोंथांमोना सिगां बिबार हैनाय आर'नाइ हैनाय बेखौ खालामबा जानाय नङा दै आं हले बुंखायो बिनि सायावबो भिडिअखौ लाबोबावगोन प्रमद बर' नोंथांमोननि जाखिनि बर' हारिनि थाखाय राजा लामा गाथेनाय बा माबा मोनसे खालामनाय सेलुट होयो आं बर' हारिनि प्रति नोंथाङा सिन्था खालामग्रा खिन्थु दिनैनि नोंथाङा सासे पलिटिसियाननि दैदेनगिरि लिडार चिफ जानाय हिसाबै नोंथाङा दिनैहाय दा जेरै गोसो एरै खालामनो हाया आंबो बेखौ मानिदों नोंथाङा दिनैहाय गुबुन हारिनि बाथ्राखौ लानानै रासिन बुंनो गोनां जागोन खारन नोंथांखौ आं बुंनो थाङाखै जे बायदिसिना ABCDनि बाथ्राखौ लानानै बुंदों होननानै नाथाय नोंथाङा बुंनो गोनांगोन नोंथाङा पलिटिसियान जाबाय जेला सोरबा आदिबासिनि बाथ्राखौबो बुंनांगोन गुबुन ट्राइबनि बाथ्राखौ लानानै नोंथाङा बुंनांगोन मानो दिनै गरखा बिथांमोनजों धमकि होजादों नाथाय नोंथाङा बेफोरबायदिखौबो गिया आं बुजिदों गिनोबो नाङा आरो
थागद मोनथिबायना नोंथाङा जुदि हारिखौ जुदि अननाय दङब्ला साननाय दङब्ला नैबे बिखाया अन्थाइ बायदि गोरा जानांगोन थ' लोगोफोर बाथ्राखौ बुङोमानि लावो आं दिनै धीरेन बर' बिथांखौ लाङियावसो दिल्लीयाव सावरायनायाव लाङिनि थाखायसो बेखिनि बाथ्राखौ बा बेखिनि भिडिअखौ लाबोनाय जादों आसा खालामदों सेकेन्ड टाइम बिटिआर नि CM प्रमद बर' दैदेनगिरि बर' हारिनि दैदेनगिरि बिथाङा जेबो सोरबा सासेखौल' लाङा लाफानो बा गासैखौबो सोरबा सानै साथामखौ लाङा लाफानो सोरबा सासेखौ गालांनाय बेफोर हेबिटखौ गार आं बेखौल' बुंगोन आरो दिपेन बर' नोंथाङाखौबो आं बुंगोन जे अनलि आबसुखौल' NDFB मोनथाम आरखौ लिंहरदों बा एसखौ लिंहरदों बे गबिन्द ग्रुप बेखौ लिंहरदों बेखौ साना लाफानो नोंथाङा मोना माहारियारि आफादनि सासे दैदेनगिरि बर' जाथिनि दैदेनगिरि नोंथांमोना हिसाबै नोंथांमोनखौ आं खावलायगोन आबसुनि दिपेन बर' बिथांमोनखौ जाहाथे NDFB खौ सोरबा सासेखौ सानै साथामखौ लांनानै सोरबा सासेखौ गालांनानै थांनाय हुदाखौ गार आं बेखिनिखौ बाथ्राखौल' बुंगोन खारन बियो लाजिनांथाव जादों दिपेन बर' नोंथांमोना दिनै गोबां हारिनि बाथ्राखौ बुङो बा गोजोन गोरोबथानि बारै नोंथांमोना गोबां बाथ्रा बुङो ना हिसाबै धीरेन बर'खौबो लाङा लाफानो बिदि दादोन बिथाङाबो दिनै सागानगिरि बिथां सागान होआब्लानो मामोन गोजोन गोरोबथाया जाना फैयामोन बेखौबो सानैसे मोनथिबाय ओरैनो नोंथांमोना बे गैयाब्लाबो जाखायोमोनलै सोरबा गैयाबाबो जाखायोमोन बेखौ सिम्पोल सानबा जानाय नङा थ' लोगोफोर आं बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा गासैबो बर' रायजो राजा बिथांमोनाव क्षमा निमाहा बिनाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनबाय जय बर' हारिनि